खुलुमबाय बयनिसिमबो। वेलकाम टू द माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादोला। दिनैनि भिडिअ'आनो जागोन मोनसे पाबजि गेमनि सायाव आरोना। मोनसे सोमोनांथाव आरो बे पाबजि गेमनि थाखायनो बिमाखौ माने जिउ फोजोबनो हालायनाय एफाग्राब गोहो थायो आरोना मानसिनावबो। 16 बैसोनि उन्दै हौवासा बे गथ'आ बार बार पाबजि गेलेबाय थानायनि थाखाय बिमाया मबाइलखौ सिख'दोंमोन। बे बिमाया मबाइलखौ सिख'नायनि थाखायनो न'आव थानाय मोनसे बिफानि लाइसेन्स गोनां सिलाइजों बिमाखौ गावथारदोंमोन। बेनि बिफाया आर्मिमोन, जाय वेस्ट बेंगलाव बर्डाराव मावोमोन। बिनि बिफाया फिसाला सासे आरो फिसाजो सासे, बिनानाव सासे दं आरोना। बे साननै दोनखोमानाय टाइमावनो बियो गावनि लोगोफोरखौ लाबोनानैसो न'आव पार्टी जाफैदोंमोन, रंजाफैदोंमोन आरोना बियो। 2 दिन वहीं पर रहता है, संडे मंडे उसी घर में रहता है। ये अपने फ्रेंड्स को बुलाता है, कोई पार्टी करता है, मूवीज देखता है। अच्छा, बदबू क्योंकि बहुत ज़्यादा स्मेल नहीं थी और कमरे को इसने बाहर से लॉक कर रखा था और बाहर एयर फ्रेशनर वगैरह इसने रूम फ्रेशनर जो होते हैं वो उसका यूज़ किया हुआ था, तो बहुत ज़्यादा स्मेल भी नहीं आई। गेम गेलेबाय बार गेलेबाय थानाय समाव बिमाया मबाइलखौ सिख'दोंमोन। बे सिख'नायावनो बिमाखौ बिफानि लाइसेन्स गोनां रिभल्भारजों गावथारदोंमोन। आरो मोनसे सोमोनांथाव खोथाया जाहैबाय, माने बिमाखौ गावथारखांनायनि उनाव गावनि बिनानावखौ धमकी होनानै रावनोबो खोन्थानो होआखैमोन। बेबायदिनो बिफाया सोंहरबाय थादोंमोन, होमबाबो खोन्थायाखैमोन। ओमफ्राय साननै बिमाखौ दोनखुमादोंमोन आरोना बे न' सिङावनो। ओमफ्राय बिफाया सोंहरबाय थानायनि थाखाय गामिनि खाथिनि मानसिफ्रा नायनानै मोनामनाय मोननानै नागिरनानै उनाव मिन्थिबाय, हमबाय आरो बे हौवासा गथ'खौ हमबाय आरोना। थोड़ा सा और डिटेल में पूछा गया तो वो फाइनली ब्रेक हुआ। पहले बच्ची ने बताया किस तरीके से, फिर उसने भी कन्फेस किया, जो लड़का था उसने भी कन्फेस किया। आरो सिगाङावबो माने गेम गेलेनो मोनैनि बियो न'निफ्राय खारखाबायमोन होनदों, खनसे खारखांबायमोन। क्या हुआ था, घर से क्यों भागा था? अब यही है, जैसे कभी डांटा फटकारना, यानी कि जैसे कि पबजी ना खेलो, ये बहुत खराब होता है। तो कितने दिन पहले ऐसा हुआ था कि घर छोड़ के भागा? कम से कम हो गया है कि 3-4-6-7 महीना हो गया। जाय पाबजि गेम गेलेयो नोंथांमोनहा पाबजि गेलेनायखौ खम खालाम आरो हायोब्ला पाबजि गेम गेलेनायखौ गारथारनांगौ। बेनिफ्रायनो बिराद इफेक्ट खोख्लैयो। मानो होनबा पाबजि गेलेयै गेम गेलेबाय थानानैनो गावनि बिमाखौबो बुथारनो हानाय गोहोसिम सौहैयो। बेबायदि जाथाया जाहाथे जोंनि गामि ओनसोलफोराव दाजाथों आरो बेबायदि गेम माब्लाबाबो बार दागेलेबाय दाथा। आं नोंसोरखौ रिक्वेस्ट खालामो, जोंनि गामिनि माखासे सेंग्राफोर, जेनेबा खाथि खालानि आंनि भिडिअ'खौ नायनाय भिउवार्सफोर, नोंथांमोनहा बेबायदि बांद्राय गेम गेलेनो नाङा। थेंक इउ अल गाइसमोन, बाय बाय।